Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथां YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथां सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल होनानै भिडिअ लांथामा भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांनो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेकग्राउन्डखौ इगनर खालामनानै नैबे भिडिअखौ नायलांबाय जाबाय लोगोफोर बेकग्राउन्डआव बारा मोजां नुवाखै जानो हागौ मानो होनना बुङोब्ला न'आ एसे आंबो गरिब नालाय ओमफ्राय नोंथांमोना बेकग्राउन्डखौ इगनर खालामनानै नैबे भिडिअखौ नायलांबाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों ओमफ्राय आं दहाय फुङाव फेसबुक नायबाय थानाय समाव मोनसे भिडिअ मोनदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर मा जेनोखि जों mwidhwm बसुमतारी होननानै बुङोब्ला जों गोबांथार मानसियानो मिथियो ओमफ्राय सोरबा मोनथियाबो जानो हागौ ओमफ्राय आं फटकखौबो होनो हागोन mwidhwm बसुमतारीया माबायदि फटकखौ होनो हागोन आं ओमफ्राय नैबे आं जेनोखि भिडिअखौ मोनदों बे भिडिअआव बुंदों जे mwidhwm बसुमतारीया बुजाबाय हिन्जावनि केलेंकारियाव बुजादों होननानै बिथाङा बुंदों ओमफ्राय बे भिडिअआ एसे गोजाननिफ्राय बानायदों ओमफ्राय mwidhwm बसुमतारी ना मा mwidhwm बसुमतारी नंथारगौ होननानै आंबो बुंनो हाया जास्ट नैबे भिडिअआव आङो भिडिअआव बुंनायलाय आंबो नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै नंगौ नङा शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों ओमफ्राय आं बुंथाराखै जे बियो mwidhwm बसुमतारी होननानै नोंथांमोना जिखुनु नैबे भिडिअखौ ससे नायना लाबाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय नंथारगौ नंथारा नोंथांमोना कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आङो जेबो बुंनो साना जास्ट आं नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों बिथांनि पार्सनेल लाइफआव हाबनानै आं जेबो बुंनो सानाखै जास्ट आंनि बे भिडिअआव नुनायखाय भिडिअखौ मोननायखाय आं नोंथांमोनजोंबो शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ ससे नायना लादो बिनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुखाबाय बै भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा सानो बे mwidhwm बसुमतारीया बुजामारदों ना बुजामाराखै नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन ओमफ्राय आंबो जेबो बुङा मालायनि पार्सनेल मेटाराव हाबनानै बुंनो जोंहा अधिकार गैया बिथाङा मा जादों मा जायाखै गावनि बे पार्सनेल लाइफ पार्सनेल मेटार ओमफ्राय जास्ट आं नैबे भिडिअखौ मोननायलाय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों आंनि भिडिअ बानायनायनि मेन उद्देश्यआ बे नङा जे mwidhwm बसुमतारीखौ आङो बखिनो होननानै नैबे भिडिअखौ लाना फैयाखै जास्ट नोंथांमोन नुयैखौ आं नुहोनायल' आंनि खामानिया बेल' ओमफ्राय mwidhwm बसुमतारी आदाया नुदोंब्ला नैबे भिडिअखौ नुदोंब्ला आं माबाफोर बुंफ्लांदोंबा आंखौ निमाहा होबानो जाबाय ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय